बिसोरनि 2 बोसोरारि बे बहाय माने सेलेब्रेसन सोलिगासिनो दं जोंनि जे गभर्नर आसामनि गभर्नर बिथाङा जोंना लेक्सार होगासिनो दङ माने बिटिसिआ बोरै डेभेलप जानांगौ बिटिसिखौ जोङो बिटिआरखौ जों बोरैहाय डेभेलप खालामगोन बे सोमोन्दै बिथाङा पुरा माने जोंनि इउपिपिएलनि रायजो राजा आरो सिएम सार एमसिएलए इएम बिथांमोनजों रायज्लायगासिनो दङ दा नैबे समाव जोङो सेक्रेटारिल' दान्दिसे आरोखि दान्दिसे दा बेनिखायनो नैबे समाव जोङो ओरैबायदि मोनसे फुर्ति मोन्दों जोबोद मोजां हाजार माने बेयाव जोंहा इउपिपिएल सापर्टार बहाय माने जिएस एभरिबडि दा बेनिखायनो जोङो नैबे माबायाव 2 बोसोर जिहेतु जोंहा सम्पूर्ण जाबाय नै बहाय जोङो मोनसे ओरैबायदि मोनसे क्रेडिट ओरैबायदि मोनसे रंजाथाय जाहाथे जोङो देयर इज नट एनि प्रब्लेम जोङो थारमाने कामिं जों माने एमपि इलेक्शन कामिं जोंनि बिटिआर इलेक्शन जों इयाव साक्सेसफुल वी आर नट अनलि 5 years वी आर दा 15 years जों बेखौ टारगेट लाबाय एबाव 15 years रायजोफोरा दिनै सानदों माने एकदम जागोन बार बे मानो होनोब्ला दिनै जोङो ओरैबायदि खामानि मावबोबाय दोङो जाय बुस्थु जिन्दाबाद इउपिपिएल लं लिभ नै दा भिडिअ'आ एसेबां साफा जायाखै मोनाबिलि नालाय एसेबां साफा जायाखै थेवबो जोङो बेहायनो जोङो मोना होबाय फुंनिफ्रायनो जोङो फुंनि 4 बाजियाव सिखारनानै जोंथ' बरमान नालाय जेनेबा मुसलपुरनि 22 नं मुसलपुर समस्तिनि कनस्टिटिउन्सि जोङो 4 बाजियावनो सिखारनानै जोङो बास बा सोरबा सोरबि गारि फिसा सोरबा बलेर' सोरबा स्करपिय' बायदिसिना जों फैनाय जादों ओमफ्राय मोनाबिलि जाबाय ओमफ्राय मोनाबिलियाव जोङो नैबायदि बिटिसि बा बिटिआर बे जोंनि सेक्रेटारियेट अफिस बे अफिसनि बे स्ट्राक्चार ओरैबायदि समायना जादों जेथिंनो मेथिंनो माने दै गलाबायदों माने जोबोद समायना आरोना आरो लोगोसेनो बै एकदम लाइटजों जों फबजोबदों बे नुथायजों माने आरो गोबां मानसिफोरनि होंगो दोंगो मानसि जानायजों जोंनि गोसोखौ जों गोजोननाय मोन्दों आरो दिनै जोंनि बे सेक्रेटारि बे अफिसखौ दिनै प्रमद बर' सार सिएम प्रमद बर' सारा माने ओरैबायदि साजायदों ओरैबायदि स्पेसियेल बानायना होदों गोदो गोदाय माबायदिमोन बेहाय दानि बावैसो बुंलांबाय दानि बावैसो मोनसे माबायाव मा होनो बे स्टेजाव बुंलांबाय जे बेहाय गोदो गोदाय मा मोनो होनदोंमोन समाव बियार बथल मोनोमोन ओमफ्राय दा मा मोनो दाथ' टटेलि माने बिउटिफुल सिनारिखौ साजायजोबदों आरो बियार बथलनि बादै जोंना बेयाव बिजाब मोजां बिजाब मोनगोन आरो फानग्राफोरनिफ्राय थ' एसे फाक्सेनिजों फैनो एसे नायनो जागाखौ जि धुनिया नुदोंना नै इमान समायना रमायना लाइटजों बेरफुसार होदों समायसार होदों नै बे जोंनि इउपिपिएल सरकारनि 2 बोसोर जानायाव बे 2 बोसोरारि जालांनाय बे प्रग्रामाव इमान समायना बेरखांहोदों जोंनि बे सेक्रेटारियेट अफिसखौ बिटिआरनि जे माने जोंनि सेक्रेटारियेट नैबेहाय जोङो लांगोनायाव दङ आरो बेयाव जोङो बिराद माने मोनसे कमफर्टेबल बिराद इन्जयफुल जोंनि जे 2 बोसोरारि जितु जोंना नैबे सेलेब्रेसना जागासिनो दङ आरो बेवहाय जोङो पार्टिसिपेट खालामदो आरो जों बेनिखायनो दिनै बे सेक्रेटारियेट मेइन दरखङाव जों दङ बेयाव जों दिनै बुंनांगोन एक्सुवेलि गोदोनि समाव जों मामोन मिथिया इयावथ' जोङो टटेलि मिथिबाय मा माने 15 बोसोर 17 बोसोराव बेवहाय बियार बथल गोलैना दंमोन खिन्थु दिनै जोंनि बिटिआरनि जितु प्रमद बर' सिएम सारनि जितु सासनाव दिनै माने बियार बथलनि बादै जोंना बेयाव एभेलेबल जोंनि माने जि मोननांगौ जों बेवहाय जोङो माने गोथार जागा दा बेवहाय जोंहा माने बायखोन्दा डिमापुरनि नोगोरनि जितु माने नेरसोन बे नेरसोनखौ दङ बानायना होदों आरो गिनो गोनां गैया बर'फोर गिनो गोनाङा जों बिटिआर रायजोफोर आरो गोबाङानो टटेलि कनफिडेन्स ला आरो बेवहाय जोंहा देयर इज नट एनि माने साननो गोनां गैया आरोखि माने गोबाङा बुङो खोनासं आदा गोबाङा खानैसो माने ओंखारदो खानैसो इउटुबार ओंखारदो जाय इउटुबारफोरा बुंबाय थायो आरो
Hey, you people मा मावखोलै बेफोर दालाल। मा मावखोलै No, मा मावखो बोरोथ' परिबर्तन ना बेफोर बोरोथ' दालाल, सेन्सा बेफोर दालाल। बोरो सेन्सा दिनै बोरो जोङो परिबर्तन ना ओरैनो बुंबाय थायो 2 बोसोरारि जि बोरो साख्रिया होनना बुंबाय थायो साख्रियाथ' होबायानो दस' लेबेल। 99 खौ होबाय आरो होनो थांबाय दोङो माने 2 इयार्सआवनो थारमाने माने एकदम ओरैबायदि जावख्लायनो बिटिआर नागिरदों साक्सेसफुल जावख्लायनो नागिरदों जोंना आरो 2 बिसोरो बोसोराव माने बिटिआर ओरैबायदि बुंदो साक्सेसफुल जोंना दा बेनिखायनो रायजोफोर आरो जोंनि इउ पिपिएलखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन जों खुला खुलि बुंदों आरो नोंथांनि जोङो हार्ड एन्ड सलि जों बुंदों दे नोंथांमोना गासैबो गासैखौबो नोंथांमोनखौ जों वेलकाम खालामदो आरो नैबे समाव CM प्रमद बर' सारजों नोंथांमोना गासैबो माने हेफाजाब खालाम बेयाव शान्ति फैगोन जेराव शान्ति फैगोन बहाय डेभेलप फैगोन जेराव डेभेलप फैगोन बहाय जोंना अनलायनाय फैगोन आरो जै अनलायनाय फैबाय रावबो जोंखौ होबथानो हानाय नङा येस अके रायजो नोंथांमोन अके थेंक इउ मोनसे खोथा बाव जे ओरैबायदि बुङो सानैसोआ जे जोंनि बे नै माबायाव बिटिआरआ जाना फैबाय बिटिसि जाना फैबाय बिएससि जाबाय ओमफ्राय प्रमद बर' सारखौ होनो बड'लेण्डखौ फानना फैबाय बे खेत्रआव मा बुंगोन नोंथाङा बे बड'लेण्ड फाननाय बाथ्रायाथ' बेलेग बाथ्रा नोङो हमनानै ला दिनै मोनसे न'खर जानो थांगासिनो दङ दिनै जोङो बेवहाय न'खर मोनसे जानाय लोगो लोगो बेवहाय बिमा बिफा फिसाला बिहामजो गथ' गथाय जोंना थागोन जोङो दा बड'लेण्ड मुभमेन्टआव CM साराबो गोदो एबसुनि प्रेसिडेन्टमोन जिहेतु बिथाङाबो दं आरो बिथांजोंनो जोंबो उन्दैनिफ्रायनो नारा नाथा माने जुजिबोनाय मानसि दङ CM सारा जोंखौ मिथिगौ खिन्थु बड'लेण्डआ दिनै फुल फ्लेजेड जुदि बड'लेण्ड जानांगौबा बेखौ जों बुजिजोबखाबाय खारन जोङो बेनिखायनो दिनै बिटिआर जि सासन बे सासनखौ जों लादो आरो बेहाय माने आपना बे बिटिआरआनो बड'लेण्ड जागोन आरो बे ओरैबायदि मोनसे फर्मुलायाव जोंना थांगासिनो दङ दिनै बेखौ CM साराबो प्रमद बर' साराबो बेखौ मिथिगौ खारन दिनै IPS ACS इन्जिनियारिं दिनै मानो फ्रि कचिं जों दिल्लीयाव मुम्बाइआव जों मानो हरगासिनो दं दा नैबे जोंनि अफिसार्सफोरा जोंनि IPSफोरा जुदि फ्रि कचिंआव थांनानै जुदि जों गाबोन माने जोंनि नै बिटिआरआ जुदि अफिसार जायोबा बेनो जोंना बड'लेण्ड फुल फ्लेजेड बड'लेण्ड थारमाने आगोलो जेनेबा बुंबाय थायोमोन हाग्रामा सारा बुङोमोन जे जोंनिया मा गैया होनना बुङोमोन जोंनि बर' ओरैबायदि गैया होनना बुङोमोन जे DC जानो थाखाय SDC जानो थाखाय जोंनिया IPS फरायनाय SS फरायनाय UPSC फरायनाय पास खालामना फैनाय रावबो गैया होनना बुंबाय थायोमोन खिन्थु बेनि थाखायनो बे थांखिखौ लानानै दिनै मोनसे लाइनजों जों खारबाय दोङो आरो मोनसे लाइनजों खारबाय दोङो आरो बेनो मोनसे आनादार फर्मुला बेनो मोनसे आनादार फर्मुला आरो जेब्ला आं एबसुआव थानाय समाव आरो एबसुआव थानाय समाव सानसे समाव जों मोनसे स्ल'गान होनो मोन्दोंमोन माबायदि स्ल'गान इफ तेलेंगाना व्हाइ नट बड'लेण्ड इफ तेलेंगाना व्हाइ नट बड'लेण्ड माने जुदि तेलेंगाना जादोंब्ला बड'लेण्डआ मानो जाया होननानै जोङो मोनसे स्ल'गान होदोंमोन तेलेंगानायाबोथ' दिनै हाथियार लानानै जादोंमोन नामा जायाखै हाथियार हमनानै माबानानै सोमावसारनानै दिनै जायाखै बिसोरनियाव मा जादों बिसोरनाव गोबां अफिसारफोर दङमोन गोबां अफिसार गोबां थारमाने माने सरकारि भाबै खामानि मावनाय बेफोर दंमोन गासैबो मा खालामदोंमोन रिजाइन होजोबदोंमोन बेनि उनावसो बिथांमोना मा मोननो हादों तेलेंगाना रायजोखौ मोननो हादों थिग जेन'का बे प्रसेसखौ लांदो होननानै आं सानो आरो खिन्थु जोंनि CM सारा बेखौ CM सारा बेखौ बुंफोराखै खिन्थु राजनितिखौ थायोब्ला गासै बुस्थुखौनो बुंजोबनो हाया बेखौ गासै रायजो राजाफोरा मिथिनांगोन आरो बे बुस्थुखौ माने सिस्टेमेटिकलि लांबाय दङ दिनै मा फरायनो दं जोंनिया गोजान गोजानाव फरायनो हरबाय दङ IPS अफिस ACS इन्जिनियार बिसोरखौ जोङो फ्रि कचिं माने दिल्ली एन्ड मुम्बाइ नै बेवहाय जोंहा हरगासिनो दङ सुपार 50 बेनिखायनो आं बुङो आंनि इउटुब चेनेलनि जोहै जायफोर इउटुब चेनेला रायजो राजाफोरखौ मिस गाइडजों थारमाने दैदेनलांबाय दङ बे माने बेजों थाङालासिनो एसे नायदो बिटिआर सरकारा मा मावनो हागोन बिटिआराव थानाय बिटिआरखौ लाबोनानै दिनै प्रमद बर' सरकारा मा मावनो हागोन हाया बेखौ मात्र 2 बोसोरल' थांबाय आरो दंबावो 17 बोसोराव मा जादों जायाखै बेखौ नायदो बे 2 बोसोराव मा जादों जायाखै बेखौ नायदों आरो नेबावदो मा जागोन जाया माबोरै चेन्ज जागोन जाया बेखौ नायदो बोसोरनैयावनो मा चेन्ज जाखो होननानै गाख्रबबाय थानाङा आरो
बेखौनो आं बुंनानै बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय